Abu Bagara Hani busano thanga bag coba sini hano tuisum given the historical money omo bobagon tai to ummo government usuluna khainen bagai sanai ko sanai khai dong omo ya ko kustori haga ano ko sana gekni kali gari no na mi सब सारा किन्ना रो लिखित सही नहीं बरबेन थानाय थानाय ओके आदिनो एकट सही मनि दिलिगो एग्रीमेंट मनि सब थाङै दाराव सही मनि दिलिगो उन किदा कामो एकट सही मनि ए ओकनो बुजिनो बगे न प्रेसमेन्ट दिरुनि थुते प्रेसमेन्ट थुते साइसि रेखा ताई लग थाङै बेसिनि मानथाय सप्ताय जे सय खैजोबमनि जोंनि हानि अधिकार जोंनि फाइनान्शियल राइट्स ताई जोंनि जे डेभलपमेन्टनि जतिसु खुंगि रेखा ओंखाय दाबु जों बुबाग्रानो लगिमारनाय ओ एकट सय मेसाक बाक्सा बरक सिंगलनो बुबाग्रानो उल्टा पुल्ला कक साइ सानै साइ दं दिरिं परे खैने बागै सीपीएम रो ओंखे अमनो हुस्के दिनी निसिमी 5 दिन बेपि जों डोर टू डोर खाइ दं दिनी 10 तारिख 10 मार्च मेन उद्देश्य ओंखे बुबाग्रानो हामबाया फाना बागै कारण कि बिनी बिसिंति बेयाव हिस्टोरिकल एकॉर्ड सयिं मानि सिनि मानथाय सप्ताय रक मानन बागै जे गभर्नमेंट अफ इंडिया जे सय खेले मानि अमनो कक बुआरना हामबायरना बागै जों गामि गामि थांलाय नक नक थांलाय हामबायाफोर दंलायो गेते कैसा रिजन ओंखे जारा सिनियाव एकॉर्ड सयिं मानि न गोबां बरक बुजिया को दङ अक्रा रक जाक्रा जुग गोबांनोबो जों गाहामखौ बुजुगना बागै और रैली खाई दङ डोर टू डोर कैम्पेन सिन 5 दिन थांनाय सारा तिरपन नङि दङ दिनसिम YTF बाय अर्गानाइज खाइजाक ओंखाय ससियेल मीडिया तै यूट्यूब तै बाक्सा आलका बदल CPM हिंदी आलका बदल गोबां चेष्टा चालुगि दङ बुबागनो बदनाम खाइनान बागै ओ एग्रीमेंट एकॉर्ड सयिं लाइमानि न बदनाम खाइना बागै बरक मुसुं जायगा बुबाग्रानि थ्रुतै सिनो मानदे सप्ताय मानथुं हुनै दाय चेष्टा खाइ दङ सिनो थानसनो सबायनो बागै बर बुबाग्रानो जों जत तिप्रासा दपर थानसनि फानबायनो जों बनो कप्लाय खाइका दाय सिन मानदे सप्तायबो थानसनि बागैनो मानखा थानसनि फाननि बागैनो मानखा एवं ओ बुबाग्रा साजाक डाइरेक्टली ओ सयमा जिबिसिंबो आस्ते आस्ते के इमप्लिमेंटेशन उनाय ओ कग्रंनो साना बागैनो जों नगनो थांलाय दङ डोर टू डोर खेलै दङ ओंखाय आं सानामु सङो बंनि आमालो CPM रो तमले खाइलांगा तिब्रासन बागै 70 बছरमै जों निजिन हाव मानदे सक्ते मायं तमरे तम खाइलांगा बरक द 25 बছर सरकारा आसुका बरक तम रुमा तं बं फ्रु एकट सयिंखा कुन मुंसाफनो ताबु बरक बिरिं परे खाइना बागै सिनो थानसनो सबायना बागै चेष्टा चालुइ दङ ओंखाय अमनो जाते इन्यातै सिन बरकनो अमनो सानन बागै जार बुजिया करनो थानसामा तंनाय बुबाग्रानो लगी मारनाय बुबाग्रानो जों लगी रखैसे सिन मानथाय सप्ताय जों बिन बिसिंति मानाय बे बुबाग्रानिबो इच्छा नायदि बरनि जिनि रां फैसा सबाय सरि तो सरि हियावै बिन सरियासो हामिया फनो बुसके दिल्ली लाइसो बसा तिफ्रद हायो बसा बुसके हर साल हुया सायाकै ब चेष्टा चालुइ दं बिन प्रेसार बायनो तिनि
sin thansan fainwanya o ekor bosoyinka ebong buskangni salobo te kaham news fainai sini o implementation taw ekor soyinga 60% samungka te 40% samung tongkho o 40% bo o election poreno ongnai omono sojjo do joromi sing jotono Tiprasa rok ebon dofan lukurongno sing bubano logirima tongnai o kongno sana boina sing tini dogono thai do to do thelito